खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 14 एप्रिल 2025 मायथाइ एबा 30 सैत्र दान 1431 मायथाइ समबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। न'आव मोनसे दुंहाव आबहावाया नोंथांखौ दुखु होनो हागौ। बेखौ दबथायनाया नोंथांनि देहायारि जेंनाफोरखौ बांहोनो हागौ। देहायारि हाबाफोरखौ बांहोनानै बेनिफ्राय उदां खालाम। गाज्रि थासारिनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन। सोलो गोनां राङारि बिथांखिफोराव हमजानायनिफ्राय गोजानाव था आरो रां थिसननाय समाव जोबोद सांग्रां जा। गथ'फोरनि सायाव नोंथांनि थिरांथाफोरखौ नारसिननाया बिसोरखौ रागा जोंहोनो हागौ। नोंथांनि फारसेखौ बिसोरनो बेखेवनाया साबसिन जागोन, जाहाथे बिसोरो बेनि उननि जाहोनखौ बुजिनो हायो आरो नोंथांनि नोजोरथिखौ गोरलैयै गनायना लानो हायो। फारसेयारि मोजां मोनलायनाय आयदायाव नोंथांनि समखौ ओरैनो गारनो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि साना मोजां जागोन। मोनसे गोनांथार खामानिखौ फोजोबनायाव हेंथाफोरखौ दिनै बोखारनाय जागोन। दिनै नोंथाङा सासे लोगोखौ मदद खालामगोन जाय इयुनाव नोंथांखौ मदद खालामनो हागौ। जुदि नोंथाङा बावैसो जायखिजाया खामानिखौ जुरिजेनबायब्ला दिनै नोंथाङा मोजां फिथाय मोनगोन। बे राशिनि थाखाय पेकेजफोरखौ बोखारनो थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। मोनसे गिदिर जासिनाय मोननाया नोंथांनो राङारि मुलाम्फा लाबोगोन। गोबां साननिफ्रायनो सोलिबाय थानाय राङारि जेंनाफोरनि जाहोनाव दिनै नोंथांनि रांखान्थियारि थासारिया एसे गाज्रि जानो हागौ। दिनै सासे बिफाजों रोखोमसे सुबुंनि बोर लानाया नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोबां साबसिन खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। नोंथाङा गोनो गोथोनि थासारिजों जुजिनायाव जाफुंसार जानो हागौ। जुदि नोंथाङा सहायनाय आरो नाजानायनि गेजेराव समानथि लाखियोब्ला बांसिन जेंनाफोरा सुस्रांजानो हागौ। राङारि मुलाम्फानि इसारा दं। सासे थि सुबुंजों नोंथांनि सोमोन्दोआव मोनसे जेंनाखौ सुस्रांनायनि मिजिंथिबो दं। नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो हागौ। खामानियाव नोंथांनि देरसिन मावख'गिरिफोरा नोंथांजों गोजोननो हागौ। गोदान बिबानफोर मोन्नायनि जाथावनाबो दं। नोंथाङा नोंथांनि सानथांखिजों सोमोन्दो लाखिनो थाखाय गावनि पार्टनारखौ फोथायहोनायाव गोब्राब जानो हागौ। बे साना दावबायनायनि थाखाय जुनियायै मोजां नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कर्क राशि। दिनै सासे थाखुमानाय बादायगिरिया नोंथांखौ नंखाय फोरमान खालामनो गोब्राब नाजानो हागौ। नोंथाङा रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि सानस्रिफोराव थिरांथा लानानै नोंथाङा सांग्राङै खामानि मावगोन। नोंथाङा राङारि आयदाफोराव खान्थि बायदियै साजायनो हागोन। नोंथाङा नोंथांनि आरिमुआरि सानथौखौ बांहोनो हागोन। दिनै गोसोआरि गोजोन फैगोन। नोंनि सिङाव थानाय गारांआ नोंनि थार लोगो जागोन। फालांगियाव बाहागोआरि आरो बाहागोफोरनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथाङा रां थिसननायनिफ्रायबो जानगाराव थानांगौ। नोंनि पार्टनारआ नोंखौ सानसे गोसोआव लाखिबाय थागोन। बिसोरनो मोनसे मोजां सारप्राइज होनो सानथांखि बानाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। गहेनाफोर आरो गोजाम मुवाफोराव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन आरो जौगानाय लाबोगोन। गुबुन हादोराव थाग्रा सासे बाहागिनिफ्राय मोन्नाय अनथोबा नोंथांनो रंजानाय लाबोनो हागौ। गुबुनखौ खुसि होनानै आरो सिगांनि गोरोन्थिफोरखौ बावनानै नोंथाङा जिउखौ ओंथिगोनां खालामगोन। दिनै नोंथांनि आरिमुआरि आरो सोरजिलु गोहोखौ जोबोद बाख्नायनाय जागोन आरो बेनि फिथाय महरै हरखाबै मुलाम्फा जानायनि जाथावनाबो दं। नोंथांनि खामानि आरो सोदोबफोराव गोसो हो
मानोना जुदि नोंथाङा माबाफोर गोरोन्थि खालामोब्ला मावख'आरि अनजिमाफोरखौ बुजिनो गोब्राब जागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि पार्टनारनि बिबुंथिफोरखौ गोथौवै लायाब्ला नांलाय-खमलाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे जुनिया सान जागोन। दिनै नोंथांनि आखुखौ सोलाय-सोल' खालाम आरो गुबुननि नोजोरथिखौ बुजिनो नाजा। बेयो नोंथांखौ इयुनाव मुलाम्फा होगोन। नोंथांनि गावारि रोंग'थिनि थाखाय दिनै नोंथाङा खामानियाव गोजौ बिबानगिरिफोरनिफ्राय मान मोननो हागौ। बेयो जानो हागौ दि नोंथाङाबो मासि जौगानो हागौ। बे राशिनि जायफोरा खन्थाइगिरि, बिसोर दिनै मोनसे खन्थाइ जथुम्मायाव खन्थाइ आवरायनो खाबु मोननो हागौ। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों बबेहायबा बायजोआव थांनो सानथांखि लानो हायो। बेलासियाव नोंथाङा जयै आइसक्रिमखौबो रंजानो हागोन। भगबान गणेशनो बुन्दि बावनाया नोंथांनि जौगानायखौ रोखा खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि, हाबा जायै सुबुंफोरहा मोजां मोनलायनाय जिउ थानो हागौ। हाबा जानाय सुबुंफोराबो गावनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोननो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआ गोदै जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि ओनसोलाव माखासे सुबुंफोरनिफ्राय मदद मोननो हागौ। दावबायनाय आरो रंजानायाव सम बारहोनो हायो। दिनै नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। फालांगिया मुखुबसिन जानो हागौ। नोंथांनि साख्रियाव गोदान खामानि मोननायनि खाबु दं। नोंथाङा माबा मोनसे गोदान सोलोंनोबो मोनगोन। आयनि गोदान लामाफोरा गेवनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि गोबां हाबाफोरा थि समावनो आबुं जागोन। दिनैनि साना माबा मोनसे गोदान खालामनो थाखाय जोबोद मोजां सान। नारसिनथायनि जोबथाया नोंथांनि खामानिनि गोख्रैथिखौ बांहोगोन। नोंथाङा मोनसे गोजोन दावबायनायखौ रंजानो हागौ। बे समाव नोंथाङा सोमोन्दोफोरनि गेजेरजों दावगानायनि खाबुफोर मोनगोन। नोंथांनि नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। नोंथांनि साख्रियाव नोंथांनि गोजौसिन मावख'गिरिफोरा नोंथांनो गोदान बिबान होनो हागौ। नोंथांनि दावगानायखौ जाफुंसार खालामनो थाखाय नोंथाङा नोंथांनि बिबानफोरखौ मोजाङै मावफुंनांगोन। दिनै नोंथाङा गोरलैयैनो फालांगियारि थिरांथाफोर लानो हायो। नोंथाङा बेयाव जाफुंसार जागोन आरो गावनि बिदा-फंबायफोरनिफ्राय माखासे बोसोन लानाया मुलाम्फा गोनां जानो हागौ, जाय नोंथांनि थाखाय हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। धनु राशि, गथ'फोरा गेलेमु आरो गुबुन बायजोआरि हाबाफारिफोराव बांसिन सम हगारगोन। नोंथाङा नोंथांनि खहानिफ्राय माखासे सोलोंथाय लानांगोन, मानोना दिनै नोंथांनि थार मोनदांथिफोरखौ फोरमायनाया खहा खालामनो हागौ। जायखिजाया रोखोमनि बाहागोदारियाव हाबनायनि सिगां गावनि सिंनि मोनदांथिफोरखौ खोनासंनो रोखा खालाम। ओरैबायदि सोलायनाय लाबो जाय नोंथांनि महरखौ बांहोनो हायो आरो नोंथांनि फारसे जानो हाथाव बाहागोआरिफोरखौ गोसो बोनो हायो। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय गोसोआरि दुखुजों मोगा-मोगि जानो हागौ, जाय दुखुनि जाहोन जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मकर राशि, दिनै हाबा जानाय सुबुङा गावनि जिउ लोगोरिजों बांसिन सम हगारगोन, जाय बिसोरनि सोमोन्दोआव गोदैखौ बांहोगोन। बेयो जानो हागौ दि बेलासिसिम नोंथाङा जयै मोनसे फोरबोआव बाहागो लानो सानथांखि लानो हागौ। बांद्राय खामानि मावनायनि थाखाय नोंथाङा मेंनाय मोननो हागौ। बेलासियाव नखरजों सम हगारनाया नोंथांनि नारसिनथायनिफ्राय रैखा मोननायाव मदद होगोन। गेलेमुफोराव गोसो गुदुं सुबुंफोरा दिनै साबसिन दिन्थिफुंगोन। मावख'नि बैसोगोराफोरा नोंथांनि खामानिजों गोहोम खोख्लैजानो हागौ आरो नोंथांखौ जौगाहोनायनि बाथ्रा साननो हागौ। दिनै नोंथांहा नखरनि सासे सोद्रोमाजों गोरोबलायै जानो हागौ। दिनै जायखिजाया बाथ्रायाव रागा जोंनायनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन जागोन।
केसर फुननाया नोंखौ एसेल' मेंनाय मोननायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि, साख्रि आरो फालांगियाव थानाय सुबुंफोरा गावसोरनि खामानिजों गोजोननो हायो। गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों सावरायलायनायनि जाथावना दं। नोंथाङा सोरखौबा हेफाजाब होनो खाबु मोननो हागौ। नोंथाङा सुथुरफोरनि सायाव देरहासार जानो हागोन। दिनै नोंथाङा सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि गथ' गथायफोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। फालांगियाव जाफुंसारनायनि मोजां नेरसोनफोर दं। मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिखौ बाख्नायनो हागौ। फिसाय आरो बिसिनि गेजेराव गोरोबलायनाय थागोन। गावनि बिमा-बिफानि बोर ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। मीन राशि, दिनैनि साना नोंनि थाखाय गोहोजों बुंफबनाय जागोन। फालांगियाव जाफुंसारनायनि मोनसे फर्मुला सोरजिनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि गोसोआव गोख्रै सोलायनाय मोनगोन, जाय नोंथांखौ एसे थिरांथा गैयै मोन्दांथि होनो हागौ। नोंथांनि राङारि थासारि आरो खरसाया मोनसे मोजां बावसि लाखिगोन। बेनिखायनो नोंथाङा खर्सा खालामनाय फोरमान जानो हागौ, नाथाय आयनि सानस्लाबै फुंखाफोरा सोमजिबाय थागोन। रांखान्थियारि नोजोरजों नायोब्ला दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां। दिनै नोंथाङा लोगोफोर एबा नखरजों जानायनि रंजानो हागोन। गुबुननि फारसे गाज्रि थांखि लाखिनाया गोसोआरि नारसिनथाय लाबोनो हागौ। बेफोरबायदि साननायनिफ्राय गोजानाव था, मानोना बेफोर नोंथांनि समखौ ओरैनो गारहोयो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।